नोंथाङाबो इन्डियानि बायजोआव थांनानै जब मावनो एबा टुर खालामहैनो सानदों नामा? गासैबो बाथ्राफोरखौ आं दिनैनि बे भिडिअनि गेजेराव फोरमायनो सानदों। नोंथाङा अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि इउट्युब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दं होननानै। नोंथांमोना बेफोरबायदि मोनथिनो गोनां बाथ्राफोर, गोदान भिडिअसफोर नायबाय थानो हागोन, मानोना आं बे चेनेलाव इनफरमेटिभ भिडिअसफोर आपलोड खालामबाय थायो। बेखायनो नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौ थुना लादो, जाहाथे नोंथाङा आं भिडिअ आपलोड खालामोब्ला सिगांग्रो नुनो मोनो। गिबियावनो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना पासपोर्टखौ माबायदि आरो सोरबायदि मानसिया मोननो हायो बेनि सोमोन्दै मिथिनो मोनगोन। भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गेजेराव आं गोनां बाथ्राफोरखौ सोसनना होदों। आसा खालामो माबा मोनसे सोलोंनो हागोन होननानै, आरो आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्सजों लोगोसे भिडिअनि गेजेरजों बुजिनो गोरलै जानाय हिसाबै मोनथिहोनो आखायाव लादों। बिदिब्ला लोगोफोर, भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। हमनानै ला नोंथां जाय इन्डियानि बायजोआव थांना जब एबा टुर एबा सेटेलमेन्ट जाहैनायनि प्लान बानायगासिनो, बाट नोंथाङा जेबो नलेज आरो आइडिया गैथ'वा माबायदि स्टार्ट खालामनो। बेफोर बाथ्राखौ मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। गासिबो खामानि मावनायनि सिगाङाव नोंथांनो गांसे पासपोर्टनि गोनां। पासपोर्टआ जाहैबाय जोंनि भारत हादरनिफ्राय मोननो हानाय हादरनि सिनायथि हिसाबै मोनसे फोरमान एबा आइडेन्टिटि कार्ड। दायो दं जोंहा भारतनि पासपोर्टनि बाहागोफोर। भारताव गासै 3 रोखोमनि पासपोर्ट होनाय जायो। नर्मेलि जों बिदि रेगुलार इन्डियान पासपोर्ट एबा जों जायफोर सरासनस्रा सुबुंफोर, बिदि पासपोर्टखौनो नोंथांमोना बांसिन नुनो मोनगोन। नैथियाव दं जोंहा अफिसियेल इन्डियान पासपोर्ट, जायफोर गभर्नमेन्ट खामानिनि थाखाय गुबुन हादोराव थांनानै खामानि मावहैयो एबा टेम्परारिनि थाखाय बेफोरबायदि पासपोर्टखौ होनाय जायो। आरो डिप्लोमेटिक इन्डियान पासपोर्ट, माने जायफोर गिदिर हाई लेभेल हाई रेंकनि अफिसारफोर, बिथांमोना दैलि इन्डियानि बायजोआव थांनानै खामानि मावग्रा, थाङो फैयो बेफोरबायदि अफिसारफोरनो बे पासपोर्टखौ होनाय जायो। जों नर्मेल मानसिफोरनि थाखाय रेगुलार पासपोर्ट, नोंथांमोना बिदि पासपोर्टखौनो बायदिसिना सरासनस्रा सुबुंनाव नुनो मोनगोन। इन्डियानि सिङाव जोंनो जिबायदि सरासनस्रा सोलिनो थाखाय आधार कार्ड आरो बायदिसिना भटार कार्ड, पेन कार्डनि गोनां, थिग बिदिनो जोंनो भारतनिफ्राय बाहेर हादराव थांनो थाखाय पासपोर्टनि गोनां। दा बेखिनियाव नोंथांनि गोसोआव मोनसे सोंथि जानो हागौ, पासपोर्टखौ जों माबोरै मोननो हायो? बेनि सोमोन्दै जोङो नेक्स्ट टपिकआव सावरायनोसै। बिदिब्ला पासपोर्ट बानायनो थाखाय गोनां डकुमेन्ट्सफोर आरो माबायदि बानायनो हायो बेनि सोमोन्दै बेयाव जों सावरायनोसै। गिबियावनो नोंथांनि गासै डकुमेन्ट्सफोरनि सार्टिफिकेट्सफोर, फरायनायनि डकुमेन्ट्सफोर, नोंनि मार्कशीट, नोंनि सार्टिफिकेट, नोंनि ट्रेन्सफार सार्टिफिकेट, मार्कशीट, अल। नैथियाव दं जोंहा नोंथांनि पेरेन्ट्स आरो गासै हानि डकुमेन्ट्स आरो बेंक पासबुक। साप'ज नोंथाङा जुदि दिनै पासपोर्ट अफिसाव थाङो, बा दिनै नोंथाङा एपइन्टमेन्ट दंब्ला नोंथांनि पासबुकआ मैयानि आप टु डेट जानांगोन, होनब्लासो नोंथांनि डकुमेन्ट्सखौ एक्सेप्ट खालामगोन। नङाब्ला नोंखौ हाबनो होनाय नङा
बा नोंथांनि भेरिफिकेसन जानाय नङा नोंथाङा फैफिननांगोन दायो बेखिनि डकुमेन्ट्सखौ रेडि खालामजोबखांनायनि उनाव मा खालामनांगोन बेनि सोमोन्दै सावरायनोसै बिनि गेजेरावनो मोनसेबाव मोनथिना लानाया गोनांदि पासपोर्ट दिहुननाया मोननै रोखोमनि मोनसेया जाहैबाय इमारजेन्सि एबा तात्कालबो होननानै बुङो दे तात्काल आरो मोनसेया जाहैबाय नर्माल प्रसेस दायो जों सावरायगोन तात्कालनि प्रसेसा माबायदि गिबियाव नोंथांनि मोनसे भेलिड डकुमेन्ट्स थाथारनांगोन माबायदि डकुमेन्ट्स होनोबा साप'ज नोंथाङा इमारजेन्सि थांथारनांगौ बा नोंथाङा माबा मोनसे जब बा माबा मोनसे गोनांथार नोंथांनि रिलेटिभ्स दं बा नोंथाङा माबा मोनसे जब मावनो थांगासिनो नोंथांनि इनभाइटेसन लेटारा मोनफैबाय नोंथाङा बेफोरबायदि डकुमेन्ट्स खिन्थिनो हानांगोन इनभाइटेसन लेटारा मा बेफोरनि सोमोन्दै जोङो उनाव सावरायनोसै गिबियावनो नोंथांनो मोनसे भेलिड डकुमेन्ट्स नांग्रोगोन नोंथाङा डिस्ट्रिक्ट अफिस एबा डिस्ट्रिक्ट कर्टबो होननानै बुङोना बेयाव थांनानै सासे लयारखौ बुंनांगोन दि आङो तात्कालाव पासपोर्ट एप्लाइ खालामनो नागिरदों आंनो एनेक्सार आइ सार्टिफिकेट दिहुननानै हर होननानै नोंथाङा बेनिफ्राय एनेक्सार आइखौ उनाव दिहुनब्लाबो जायो सिगाङाव दिहुननानै लाब्लाबो जायो बाट बिनि सिगाङाव नोंथाङा एसपि अफिसाव थांनानै गांसे एप्लिकेसन लेटार लिरनानै होनांगोन बेयाव लिरनांगोन दि नोंथाङा आंनो बेबायदि तात्काल एबा इमारजेन्सि पासपोर्ट दिहुननो सानदों नोंथाङा आंनो गांसे भेरिफिकेसन सार्टिफिकेट दिहुननानै हो होननानै बे सार्टिफिकेटआ मारै दिहुननो हागोन होनोब्ला नोंथाङा गिबियाव एसपि अफिसाव गांसे एप्लिकेसन लिरनानै हो गांनैसो डकुमेन्ट्स होफानांगोन जिबायदि पान कार्ड भटार आइडि गावबुरा सार्टिफिकेट नोंनि भटार लिस्ट एभ्रिथिं नोंनि जिबायदि फोरमान बिलाइ न'खरनिफ्राय रेशन कार्ड बायदि बेखौ नोङो एसपि अफिसाव साबमिट खालामनानै बियो एसपि अफिसनिफ्राय भेरिफिकेसन जानानै नोंथांनि लकेल पुलिस स्टेशनाव फैगोन बे पुलिस स्टेशनाव नोंथाङा गावबो थांनानै खबर लाहैनो हायो नङाबा नोंथांनि डकुमेन्ट्सआ मोनहैनायनि उनाव लकेल पुलिस स्टेशना नोंथांखौ फन खालामगोन नोंथाङा खनसे थांनानै एटेन्ड जाहैब्लानो जाबाय बेनि उनाव नोंथांनि भेरिफिकेसना कमप्लिट जाखांनायनि उनाव फिन खेबसेबाव एसपि अफिसाव थांबावगोन नोंथांनि डकुमेन्ट्सआ बे डकुमेन्ट्सखौ नोंथाङा जुदि नों सानो जे आंनो बे डकुमेन्ट्सखौ एसपि अफिसनिफ्राय लानानै डिसि अफिससिम थाङो मानो होनोब्ला डिसिनिफ्राय पारमिसन मोनब्लासो नोंनो गांसे डिसिआ एनअसि सार्टिफिकेट होगोन बे एनअसि पेपारानो बयनिख्रुइबो गोनां हयथ' डिसिआ जुदि माबाफोर डाउट थायोब्ला नोंखौ फेस टु फेस माबा मोनसे सोंनोबो हागौ गावनि अफिसाव लेंहरनानै जुदि जेबो डाउट थाया अब्ला डाइरेक्ट नोंनि एनअसिखौ सार्टिफिकेटखौ इसु खालामनानै हरगोन दायो जों सावरायगोन बेयाव नर्मेल पासपोर्टखौ माबायदि एप्लाइ खालामनो गासैबो डकुमेन्ट्सआ रेडि जाजोब्बाय जिबायदि आं आगोलाव बुंदोंमोन नोंथांनि फरायनायनि गासैबो डकुमेन्ट्स नोंथांनि न'नि रेशन कार्ड मादार फादारनि पान कार्ड भटार आइडि आधार कार्ड जि दं आरो हानि पाट्टा आरो हानि खाजोना बेफोरखौ गासैखौबो रेडि खालामनानै लाग्रोखादो गिबियावनो पासबुकखौ आपडेट खालामनानै लाग्रो जेबो भेरिफिकेसननि गोनांथि गैया जिबायदि तात्कालाव नोङो एसपि अफिसाव थांनानै जिबायदि सार्टिफिकेट बा भेरिफिकेसन खालामनो बेफोरनि जेबो गोनांथि गैया नर्मेल पासपोर्ट ना नोंथाङा गासैबो डकुमेन्ट्सखौ साबमिट खालामनायनि उनावसो पासपोर्ट अफिसनिफ्राय एसपि अफिसाव फैगोन एसपि अफिसनिफ्राय लकेल पुलिस स्टेशनाव भेरिफिकेसननि थाखाय फैयो डिसि अफिसाव थांनो गोनांथि गैया
दायो माबोरै एप्लाइ खालामनो गासैबो डकुमेन्ट्स रेडि जाखांनायनि उनाव मोनसे बिसोरहा वेबसाइट दं वेबसाइटआव एप्लाइ खालामनो नांगौ बेफोर गासैखौबो नोंथाङा डकुमेन्ट्स रेडि जाखांनायनि उनावसो खालामनांगोन दे दायो इमारजेन्सि आरो नर्मेल मोन्नैबो एप्लाइ प्रसेसा एखे अनलि एप्लाइ खालामनाय टाइमाव सेलेक्ट खालामनांगोन जिबायदि नर्मेल आरो नोंहा तत्काल गावबा गाव स्टेटआव मोनसे पासपोर्ट अफिस थायो जोंनि आसामाव गणेशगुरियाव दङ जों बेखौ सेलेक्ट खालामनानै लानांगोन बेनि उनाव आरोबाव मोनसे पासपोर्टआ मोननै रोखोमनि साप'ज मोननै रोखोमनि नङा बिनि पेजआ काउन्ट खालामनाय जायो मोनसेया जाहैबाय 36 पेज आरो मोनसेया जाहैबाय 60 पेज एबा पेज 60 होननानै बुङो फिसआ एसे आलादा 36 पेजआव एसे डिफरेंट जायो फिसआ ओमफ्राय नर्मेलि जोंनो 36 पेजखौनो होयो बाट नोंथाङा 60 पेज मानो नांगौ होनोब्ला नोंथाङा साप'ज गुबुन हादराव थांलाय फैलाय बोसोराव खनब्रै खनबा बा बिनि सायाव जायो होमब्लाना माबा मोनसे रिक्वेस्ट खालामनानै नोंथाङा फर्म 60 खौ मोननो हागोन नर्मेलि बिसोरो फर्म 36 खौनो होयो दे दायो नर्मेल एप्लाइ खालामगिरिफ्रा बा जाय बिथाङा नर्मेलि एप्लाइ खालामदों बिथांनि थाखाय एप्लाइ खालामखांनायनि उनाव एपइन्टमेन्ट मोनगोन बेयाव टाइम डेट थागोन एक्जेक्ट टाइमाव रिपर्ट खालामहैनांगोन बा 30 मिनिट्स आगोलाव थांनानै गेटआव नोंथांनि टाइम नोंथांनि एपइन्टमेन्ट टाइमखौ नायनानै बिसोरो एन्ट्रि खालामगोन सिङाव हाबनायनि उनाव सिङाव हाबनायनि सिगाङावनो नोंथाङा गोसोआव लाखिदि नोंथांनियाव जिखिनि अरिजिनेल डकुमेन्ट्स दं गासैबो डकुमेन्ट्सनि मोनसे गांसे एबा गांनै जेरेक्स कपि लानानै थांथारनांगोन मानो होनोब्ला नोंथांनि डकुमेन्ट्सआ जेसेबांनो गोबां बा फोरमान खालामनो हागोन अब्लानो नोंथांनि पासपोर्ट इसु जानाया पार्सेन्टआ एसे बारा जाहैयो गासैबो डकुमेन्ट्सखौ भेरिफिकेसन खालामगोन भेरिफिकेसन जानायनि उनाव नोंथांखौ नोंथांनि गथाय गासैबो डकुमेन्ट्सखौ लाखिजोबनानै नोंथांखौ फैनो होगोन आरो बाहेराव नर्मेलि डेसआ जाहैबाय 30 to 40 डेजनि उनाव नोंथाङा मोनसे रिसिभ जागोन SMS एप्रुभ जाबाय आरो रिजेक्ट जाबाय दायो दं इमारजेन्सि एप्लाइ खालामनायनि थाखाय एप्लाइ खालामनाय प्रसेसा गासैबो एखे गासैबो डकुमेन्ट्सआ आखायाव लानांगोन बाट नर्मेल एप्लाइफोरनि थाखाय नोंथांमोना डाइरेक्ट काउन्टाराव थांनानै नोंथांनि डकुमेन्ट्सल' चेक जानायनि उनाव नोंखौ माने 30 to 40 डेजनि टाइम हरगोन बाट इमारजेन्सि नालाय तत्काल बिना एसे आलदा नोंथांनो मोनसे टकेन होनाय जागोन टकेन होनायनि उनाव नोंथांनि टकेन नाम्बारा फैनाय लोगो लोगो नोंथांखौ मोनसे टेबोलाव लिंहरनाय जागोन नोंथांनि फेस टु फेस डकुमेन्ट्स भेरिफिकेसन जागोन गासैबो भेरिफाइड जानायनि उनाव आरोबाव मोनसे इन्टारभिउनि थाखाय नोंथांखौ बेलेग मोनसेबाव टकेन होनाय जागोन नोंथांनि टकेना फैनाय लोगो लोगो नोंथांनि इन्टारभिउ मोनसे जाहैगोन सिङाव नोंथांखौ बायदिसिना सोंलु सोंनो हागौ जिबायदि मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथाङा थांनानै मा खालामहैगोन सोरबा सिनायनाय मानसि दं नामा सोरबा रिलेटिभ दं नामा बेफोरबायदि कुइसन सोंगोन आरो नोंथाङा जेबो डाउट गैयालासे मोजाङै बुंनानै होब्लानो जाबाय नोंथांखौ गथाय टाइमा साप'ज नोंथांनि हाबनायनिफ्राय टकेन मोननायनिफ्राय डकुमेन्ट्स भेरिफिकेसन नोंथांनि इन्टारभिउ गासैबो टाइमखौ लानानै 3-4 घन्टानि गेजेराव कमप्लिट जाहैगोन आरो नोंथांनि
एप्लिकेशना रिजेक्ट जाबाय आरो एप्रुभ जाबाय नोंथाङा सानसेयावनो बिनि रिजाल्टखौ मोननो हागोन। एप्रुभ जानायनि उनाव सानथाम बा सानब्रै बा मेक्सिमाम सप्तासेनि गेजेराव नोंथांनि न'सिम बाय पस्ट नोंथांनि पासपर्टआ मोनफैगोन आरो। दायो एप्रुभ जानायनि उनाव मोननैसो मोनथिनो गोनां बाथ्राफोर। जुदि नोंथाङा 18 बोसोर आरो बिनि बारा अब्ला नोंथांनि पासपोर्ट भेलिडिटिया 10 बोसोरनि थाखाय मोननो हागोन। आरो जुदि नोंथांनि बोसोरा 18 बोसोरनि खम एबा बिल' 18 इयार्स बिथांनि पासपोर्टनि भेलिडिटिया 5 बोसोरनि थाखाय जायो। बिनि गेजेराव आरोबाव मोनसे गोनां बाथ्रा बियो जाहैबाय ECR आरो ECNR माने ECR माने इमिग्रेशन चेक रिक्वायर्ड जाय बिथांमोना 10 स्टेन्डार्ड एबा 12 नि सिङाव बेफोरबायदि फरायनाय बिथांमोना बिदि ECR पासपोर्टखौ मोनो। ECR आरो ECNR बिनि सोंथिया नोंथांनाव जानो हागौ आं बिनि सोमोन्दै बुजायनानै होगोन। फट'आव नुनो मोनदों दि ECR माने इमिग्रेशन चेक रिक्वायर्ड बियो गासैबो कान्ट्रिनि थाखाय नङा दे। बियो जाहैबाय नोंथाङा गल्फ कान्ट्रि होनोब्ला जोंहा दुबाइ, सौदी, कुवेत, ओमान, इरान बेफोरबायदि गल्फ कान्ट्रियाव जुदि थाङो नोंथांमोना जुदि ECR पासपोर्ट जाय बिथांमोना 10 पास एबा 12 नि सिङाव सार्टिफिकेट लानानै पासपोर्ट दिहुननाय बिसोरखौ इमिग्रेशना खनसे चेक खालामो। जिदिना नोंथाङा एयारपर्टनिफ्राय थांगोन साप'ज नोंथाङा दुबाइयाव जब मावनो थाखाय थांगासिनो जिदिना नोंथाङा इन्डियाखौ नागारगोन बिदिना एयारपर्टआव नोंथाङा खनसे बेयाव इमिग्रेशन अफिसारफोरजों खनसे माने चेक खालामगोन आरो नोंथांखौ इमिग्रेशन अफिसारफ्रा। ECNR माने इमिग्रेशन चेक नट रिक्वायर्ड नोंथांमोना जि कान्ट्रियाव थांनो गोसो जेराव थांनो गोसो गल्फ कान्ट्रि वेस्टार्न कान्ट्रि बा जोंनि एसियानि गेजेराव जेराव थांनो गोसो नोंथांमोनखौ रावबो इमिग्रेशना चेक खालामा। बेखौ सोरबायदिया मोननो हायो होनोब्ला 10 एबा 12 जाय बिथांमोना 12 पास 10 एबा 12 पासनि गोजौ फरायनाय बिथांमोननो बे पासपोर्टखौ होनाय जायो। बिसोर मोननैनि गेजेराव माबायदि मोनथिनो हागोन होनोब्ला बिदि फट' नायनो हागोन नोंथांमोना मोनसेयाव लिरनाय दं ECR माने इमिग्रेशन चेक रिक्वायर्ड आरो मोनसेयाव जेबो थाया। थ' बिदिब्ला नेक्स्टआव पासपोर्ट मोनखांनायनि उनाव भिजा प्रसेस माबायदि जायो आरो माबायदि भिजा स्टे मोननो हायो बिनि सायाव एसे गोलाव भिडिअ बानायनाय जागोन। मानो होनोब्ला बेखौ बेयाव दाजाबदेरोब्ला भिडिअआ आरोबाव गोलावसिन जाबावगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि पासपोर्टआ इन्डियानि बाहेराव माबा मोनसे जानानै गोमाबाय एबा सिखाव खावजाबाय एबा डेमेज जाबाय नोंथाङा मा खालामगोन बेफोरनि गासैबो बाथ्राफोरखौ नेक्स्ट भिडिअआव बुजायनाय जागोन। नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय। मानो होनोब्ला बेफोर गासैबो बाथ्राखौ आं नैबे भिडिअआव दाजाबदेरोब्ला भिडिअआ जोबोद गोलाव जागोन। नोंथांमोनाबो कनसेन्ट्रेट हागौनाय नङा मानो होनोब्ला एसे बेफोरबायदिखौ बुजायनानै होनो गोनां जायो नालाय बेखायनो नोंथांमोना बुजिबोनो एसे गोब्राब मोनगोन। बेनि टपिकनि सायाव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैगोन। जोबथारनायाव आंनि नेक्स्ट भिडिअ माबायदि भिजा माबायदि खालामो भिजा एप्लाइ माबायदि खालामो एबा सानबेसे टाइम लायो माबे जायगायाव
भिजाखौ एप्लाइ खालामनो नांगौ एबा खालामनाय जायो बेफोरनि गासै बाथ्राखौ मोनथिगोन आरो नोंथांमोना नायना लाब्लानो जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामलायदो। भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांनिसिम गोजोननाय थाबाय।